हेलो फ्रेंड्स, बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे गोदान निउस आपडेट लाना फैफिनलायबाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। गिबियावनो दङ मानसि गोमाना दङ। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव गोग्लैनाय इन्ड'-भुटान सिमनानि रैसुमैगुरि गामिनि थागिबि श्री बिरफल बसुमतारीनि अनजालि बिसि श्रीमती बिजनि बसुमतारी रबिबारनि सानजौफुनिफ्राय गोमाना दङ। बिथांनि बिसिया बिथां फोरमायनाय बादिब्ला सानैजों जानबुंनि थाखाय एसे नांलायदोंमोन। बेनिखायनो अनजालु फिसाया जानबुंखौबो बायना होबायमोन आरो सानैजों गोरोबफिनबायमोन। नाथाय हरखाब मैया ओनसोलनि सुबुंफोरा गावखौ बखिदों होनना मिथिनायलाय बे जायगायाव थानो लाजिनाय मोन्दों होनना बहाबा आनज्रायलांबाय होनना बिथाङा फोरमायबावदों। बिथाङा दा गोबां दुखुजों थांनानै दं। बेनिखायनो गावनि अनजालि बिसिखौ फैब्ला बजबना लाफिनगोन आरो सोरबाफोर गावनि अनजालि बिसिखौ नुयोब्ला गावनि जानबुं नम्बर 6900244695 6901786061 आव खबर हरनो थाखाय खावलायदों। नैयाव नायना लाग्रो पिक्साराव नैबे हिन्जावमोन आरो बे हौवामोन। बे नं उदालगुरि माजबादाव फिन हाथियार बोखांनो मोन्दों। दिनै उदालगुरि जिल्ला माजबाद थानानि सिङाव थानाय पाग्ला दैसा साखाथि दिउसानियाव फबना दोननाय हाथियार बोखांनो मोन्दों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों मंगलबार फुंनि 1 रिंगासो समाव दिउसानि गामिनि सेराव रैखाथि हानजाया नागिरनानै बोखांनो मोनो गंथाम AK-56, गंथाम मेगजिन आरो गर 20 गोथां गुलि। बेनो दं थामथियाव भारतआ एयार डिफेन्सखौ गोख्रों खालामनो थाखाय 4 बोसोर सिगां थामहिनबा 2016 मायथाइयाव गं 36 राफेल बायनो थाखाय 59,000 करोड़ हरदोंमोन फ्रान्सनो। गं 10 हरग्रानि खोथामोन, नाथाय हास्लाबियाव गंबा मैया हरग्रोयो। मैया गंबा राफेलखौ फ्रान्सनिफ्राय लाबोयो, नाथाय दासिमबो सफैथ'वाखै। 7 घन्टा सालायखांनायनि उनाव दिनै फुङाव राफेल पाइलटफोरखौ जिरायनो थाखाय UAE बा इउनाइटेड आरब इमिरेट्स हादरनि अल धाफ्रा एयारपर्टआव जिरायथ'होदों, बाख्लायथ'होदों। बुधबार बा 29 जुलाइ बा गाबोन गंबा राफेलआ भारतनि आम्बाला एयारपर्ट स्टेशनसिम सफैगोन। जुदि जों डिस्टेन्सखौ नायो, फ्रान्स आरो भारतनि 7364 आरो 2021 मायथाइनि जोबनायसिम गासै 36 राफेलखौबो हरजोबगोन होनना मिथिनो मोन्दों बा खौराङाव मिथिदों फ्रान्सआ। दा मिथिनो मोननाय बादिब्ला दासिम 12 जन पाइलट्सफोरखौ राफेल सालायनो थाखाय भारतआ फोरोंखाबाय। ब्रैथियाव दङ उत्तर प्रदेशआव 14 बैसोनि गथ'खौ दुथांफोरा बुथारदों। UPनि गोरखापुराव सासे 14 बैसोनि गथ'खौ बुथारदों। मिथिनो मोननाय बादिब्ला दुथांफोरा 1 करोड़ फैसा दाबिदोंमोन नखरनाव आरो फैसा होआब्लाथाय गथ'खौ बुथारनाय जागोन होननानै हुमखि हरदोंमोन। उनाव नखरनिफोरा पुलिसनो खौरां होयो। लोगो लोगो पुलिस आरो क्राइम ब्रान्चआ 28 घन्टानि गेजेराव 7 दुथांफोरखौ हमनो हायो, नाथाय गथ'नि जिउखौ रैखा खालामनो हायाखैसै। बाथियाव दङ दिनैनिफ्राय गासै गं 10 गोदान स्क्रिनिं सेन्टाराव खालामनाय जागोन कर'ना टेस्ट। गोदान दासिम गुवाहाटियाव 103 स्क्रिनिं सेन्टारसिम बारायबाय। बयबो फुं समाव थांनानै खालामनो हागोन कर'ना टेस्ट आरो बेफोर टेस्ट खालामनायखौ स्वाब टेस्ट खालामनो थाखाय गुबुन हस्पिटालसिम लांनाय जागोन। दथियाव दङ 27 जुलाइ खालारखालि सनितपुर जिल्लानि एक्स-NDFB वेलफेयार एस'सिएशन आरो बड'वुमेन जास्टिस फ'रामनि बानजायनायाव NDFBनि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे आरो गुबुन सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय दाबि दिखांदों। मानोना 27 जानुवारि खालि मोनसे एक' जादोंमोन बिटिआर आरो बे बिटिआर मोनसे गोजोन सुक्तिमोन, नाथाय दासिमबो बिथांमोना गोजोन सुक्तिखौ मोननो हायाखै। 7थियाव दङ UK बा इउनाइटेड किंडम बा इंलेन्डनि लन्दनाव मोनसे मावजिनाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। मावजिनि देहायाव गिबि फार्स्ट टाइम जुनारनियाव। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।